हामबाय दिनै रिङै तुजाक सिनि ककथुमनाय सिनि मिडिया बन्द रखना ब्लेके हामबायो जों दिनै जरुरी खालाय जे मिडिया रिङै मा नाहमानि अबनो सिनि खायसे कारण जों फाइनाय जानुवारिनि 6 तारिखनि सिमि सिनि ब्लेके नांखुकमानि मुभमेन्ट खालायनानै दिनै थांताङो बनि बागै जों फाइनाय 6 तारिखआव समस्त IPF दिनै ब्रादारहुड अर्गानाइजेशन सेटा तंनाय बरक बाय मिलिवै आसुबायै सेंट्रल कमिटिनि मध्यमे जों सिद्धांत नाहारका जे फाइनाय 6 तारिखआव निसिनि मुभमेन्ट सुरुनाय बनि बागै जे मुभमेन्ट सुरु जों बनि बागै खालायनायो जे त्रिपुरा हास्टेव आगि जे थानाय 2009 नि सिमने जे सिनि IPF त्रिपुरानि बागै आलादा राज्यनि जे डिमान्ड खालायदोंमोन अबनो रोखसावैनो जों दाबो बाहायनो कन्टिन्यू दाबो जों डिमान्ड खालायनो थानाय बनि बागै जों बिसेस खायै हजाराव त्रिपुरानि सानमानि साथाय साथा गोसाराव किसा सिनाव माने त्रिपुरा सार माने दाइबो खतिकाराव खायके हामयां